मानोबा दाउ खासि ओंखाम संना दोन दे जोङोहाय सिनायखौ दांनायखौनो सोर आबै देंनायनो मोनाखै दा नों जिखौहाय सिखोनायलाय आबै सिखोनायलाय सिखोनायाहाय एफा गिलिर बोरैबा सेरफ्रा हरगोन जोंथिं मा होनो नुबाय रायजोफोर सिनायदोंना बियो सोर आर्मियावसो मोनबावबाय दिनै गोदान साख्रि आदा फैजाजों होलांगासिनो नै नाखुमलायनाय रागालासो नै बेखौ जों किडनाप खालामनानै लाबोगासिनो बेखौ गानिखौ हमना लांगासिनो आरोना एनकाउन्टारनि थाखाय एकटासो भैया स्पेशल डिपार्टमेंट है हम लोग का एनकाउंटर थांगासिनो दं नायलांबाय थादो मोनायावसो दै रायजोफोर ओमफ्राय नुदों आखायाव मा दं रायजोफोर देंजार गिलिर बे देंजार गिलिर 5 केजिसो दंदां खोमसिबो जाबायना दिनैनि सुटना मोनायावसो बेखायनो मोनायावसो लानाय जाबाय आरो माबायदि नुदों रायजोफोर कमेन्ट खालामदो जय बर' हारिनि होननायसो जाहैबाय गासैबो आर्मिफोर गोजा जाहैबाय नै मानोबा दाउ खासि ओंखाम संना दोन दे जोङोहाय सिनायखौ दांनायखौनो सोर आंखौसो होनबावबाय बेफोरखौ खिथांनाय जायो नामा आइजें बुस्थुफोराखौ ओंखाम जालांगोन दा नोंसोर लागोआव जालांदो गोदान ओंखारनायनि गोदाना फानखाबाय नालाय जों नायगोन दा आबै नायगोन दा नायाबा माथो नायनोनो फैखादोंबा ओमफ्राय देनां फिल्मा ओंखारला नायगोन ना नाया नायाबा माथो नायगोन दा रेल बर' हारिनि जाथाय मोनगोनसो माबा बुरैया धखौ लालायना फैनायखौ नुवाखै हाबाब दे ओंखारगोन सोना लाजोबसिगोन आरोखि बिसोरो लाखायो बिराद गोबां रायजोफोर फैबायनो नायग्राफ्रा एसे बिलिद जोंहा जानोसै एक्स'ना मोनाबो जाबायना एकदमबारे रायजोफोरखौ नायदो नै शुटिं नायनो फैदों लाइटना एकदमबारे हाग्रा बारिलाबो मोनलायखाबाय नै देनां फिल्म ओंखारनायनि उनावहाय बे लकेसनफोरखौ दिन्थिफिनजोबगोन आं बेयाव बिदि जादोंमोन होननानैहाय देंजारल' नुजोबखायोलै मानसिफ्राखौनो बाज्रुमनानै माननायफ्रा दैयाव जोंसो मिथिगौ वालानो मोजां मावनायसो होदलायखानायसो ने होदलायखानायसो जाहैबाय माबा पुलि खेला बेयाव गावसिजोबग्रा जाहैबाय गावसिबगोन आरो दंबावसो गुदुङा नोंगिजों दा
मोनसे फुल सफैनायनि लानो सिलाया अरिजिनेला नुदों दा नोंथांमोना डुप्लिकेट होननानै बुंदोंमोन ना नै अरिजिनेल गांनाय अरिजिनेल दा अरिजिनेल दा नुबाय दा बेसेबांबा गिलिर नै 6 केजिसो जागोन नै माबोरै गिदिर दा ओरैहाय ओरैहाय आबै दङ नै आबै लिंनायनो मोनाखै दा नों जिखौहाय थिखोनायलाय थिखोनायाहाय एफा गिलिर बोरैबा सेरफ्रा हरगोन जोंथिं देरबा मा होनो खेबनाम लादों दांनायनिनो सोरबा दांनायदो सिख्लाफ्रा नायगोन बेखौ हरनां खारनांगौबा बेसे बोलो नांगोन गंसे होलांदोलाय होन दादिमोन गंसे होलांदोलाय होन आयंमोन बेनो रायजोफोर दाबसे गोजानावहाय सुटिं सोलिगासिनो दङ गिलिरना रेजें गिलिरथाराबै गिलिरथार खारनांगौआ खम सजा जागोन गैयालाबो 6 केजि 6-7 केजि 7 केजि दं एखे ओरैनो फारसे देनां सिनेमा नुगोन ना नुवा दे सोरखौ आंखौ मानसिफोरखौथ' नुगोनदां नुगोन दाम गारदो बेहाय 200 300 400नो दा रिमसियाव नायखानांगौ दामबा फिल्मखौ नायला गाबावगोनसोथ' दानिखौ माथो फैया नालाय देनांहाय ओरै जमा खालामजोबगोन बे फिल्मखौहाय बेखायनोथ' जमा खालामब्लासो मोजां नुयो बेखौबो खेबना लांसै बे खावथं नायनोसै मा बेलाय दा बैयाव एसे खेबनोसै दा जमा खालामनोसै बन दाननायखौ थिगै खेबना लांसै खेबथामबाबो मास मोनसे खेबगोन बे मास जोबजासिम लास दालि बाजायाव दाख्लैयाव खेबफैबाय एकदम रेडियाव दं आरोखि गानै जोमै बिलायै हाथियार लायै एखेसो लाबावदों नै बिथाङा शुटिंआ दासो जोबदों रायजोफोर हरनि 2:30 जाबाय ड्रेस गानस्लायजोब्बाय दासो न'आव थांनायसै जोङो रायजोफोरनो आं नैबे बाथ्राखौ खोन्थालांनो गोसो जादों बे जांख्रिथायनि थैसाम 2 बेयाव जेनाखि बे फिल्मावहाय खामानि मावग्रा डाइरेक्टरनिफ्राय लानानै प्रडिउसार केमेरामेन एक्सन डाइरेक्टर गासैबो सान हर खस्थ' खालामदों बेस्राफोर बे फिल्मखौहाय
रायजोफोरनि सिगाङावहाय थाबैनो दिन्थिफैनो थाखाय ओरैबायदि मेंनाय गैयै बानाय गैयै हरथ्रि सानथ्रि दायो खस्थ' खालामगासिनो दङ। बे खस्थ'नि फिथाइखौहाय बिथांमोना मोनफिनथारनांगोन। बिनिखायनो रायजो राजा साफ्रोमबो आङो खावलायनो सानो नोंथांमोना बे जांख्रिथायनि थैसोम 2 फिल्मखौहाय ओंखारनाय लोगो लोगो अनसायनो दाबाव। बियो बर' हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे रियेल काहायनि फिल्म जागोन। बिथांमोननि खस्थ'खौ नुनानै आङो बिराद सोमोसो नांदों। आंथ' उन्दुनो ओंखारनायानो जालामोन नेयैनो हरनि 2:30। जायफ्रा बे फिल्मखौहाय दिनैनिफ्राय नेनानै दं कमेन्ट खालामो दाबाव आरो नैबे भिडिअखौ शेयार खालामो दाबाव आरो माखासे भिडिअ क्लिपफोरखौ आङो होनाय जायाखै माने आं बेखौहाय रिलिजनि उनावसो नोंथांमोननो देखायगोन। बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बाय बाय। दायो जोङो न'आव थांसिगोन। गैयालाबो जों हरनि 3थासो जाहैसिगोन न'सिमाव थाङै जोंथ' ओंखाम जाखाला डाइरेक्ट जोङो रौना होसिगोन।